हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांगोन। स' लोगोफोर, दिनैहाय माने आं मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैदों आरोना। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय। ओरैनो नायना लादो लोगोफोर, बिराद मोजां आरोना। आं दा ओरै थांसै आरोना। बोरै माखासे डेक'रेसनफोरखौ आं नोंथांमोननो फारि फारि देखायलांबाय थानोसै। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांबाय थादो। गोबां मानसिफ्रानो बेयाव पिकनिक जानो फैयो। नोंथांमोनाबो फैनो हागोन ना। बे जाहैबाय दैया ना लोगोफोर, बिराद मोजां आरोना, गोग्गो गोग्गो। आं र' दैयाव एसे ओंखारनानै नायनोसै आरो। लोंजायोबो लोगोफोर। ओरै साहाथिं नाहरबानो जाहैबाय भुटान बर्डार। ससे थांबानो भुटान बर्डारखौ मोनसिगोन आरो। नैबे दै गेजेरावबो बैसां बानायना होदों आरो, बिराद मोजाङै फटक लानो हागोन गोसोबायदि। ओरैनो नायना लादों नै लोगोफोर, बिराद मोजाङैहाय आइ लाभ मोनाबिलिखौ बानायना दोनदों आरोना। बाव गोसोबायदि सेल्फि लानो हागोन, फटक लानो हागोन, रिल्स बानायनो हागोन। नै नायना लादो। ओइ रकेट, मा खालामदों नोंलाय बेयावलाय? रकेटआबो जोंना फट' खेबजागासिनो। मेन सेल्फि पइन्ट आरोना बियो लोगोफोर, आइ लाभ मोनाबिलि। मोजांना लोगोफोर? कमेन्ट खालाम लोगोफोर, मोजां मोनदोंब्ला। आइ लाभ मोनाबिलियाव सेल्फि लाखांबाय आरो दा ओरैबो एसे नायहैबावनोसै। गोबां मानसिफोर फैदों आरोना। नैबो नै बिराद मोजां आरो। नैबे दलंजों थां। दलङाव गोबां मानसि फैयोलै गोजाननिफ्राय। नै बेयावबो दा सेल्फि लानो थाखाय, फटक लानो थाखाय बिराद मोजां। नै सिख्लाफोरा दा नै मालाय फटक लालायगासिनो। अ आदसा, ओरैबो नै बिराद मोजाङै बानायना दोनदों लोगोफोर। नै ओरै नैबे जाहैबाय थोरिनि न' आरोना। गोसोबादि जिरायनो हागोन। बेयाव सियार दं, नै बेयाव दसे जिरायनोसै आरोना। नोंथांमोनाबो फैदो आरो जाखां लोंखां बाव दसे सम रेस्ट लानो हागोन आरोना लोगोफोर। बिराद मोजां। ओरै नै दैया सेरावनो आरोना, दै सायावनो बिराद मोजाङै बैसां बानायना ओरै ओंखारनानै दैयावहाय मोखां आथिं सुनो हागोन। दैया ओरैबायदि क्लिन आरोना, साफा, लोंनो हागोन, जेबो फिल्टार खालामनांगौनि गोनांथि गैया। स्राय स्राय बोहैलांनाय दै, मासे समायना। अ हेलौ, ओरै नै लागावबाय। ओरै नै गुसुआवनो होख्लायबाय दुगैनाया। गोथौथार नामालै? मा होनदों, मा होनदों? मोजां मोनदोंनो दुगैनानै। ओरैबादि गुसुखा आरोना लोगोफोर दैया, ओमफ्राय सुहाबजोबखायो ओरै। बिराद मोजां। नोंथांमोनाबो फैनो हागोन लोगोफोर, पिकनिक गोसोबादि फैनानै पिकनिक जाफैनो हागोन, इन्जय खालामफैनो हागोन। नै दै सेर सेर बिराद मोजां अन्थाइ जाबना दोनदों। ओइ रकेट, माने हेल' होन, हाय होनहरलाय। ओरै ओरै नाहरदोरा, ओरै होनहरदो, हाय होनहर दे। नै लोगोफोर, गोबां गारि दंफैयो आरोना लोगोफोर, बासफोर दंफैयो। नै गोजाननिफ्राय फैदों आरोना, सोर पिकनिक जाफैदों। ओरैबो मोनसे दालां दंबावो नै, ओरैनो पिकनिक जागासिनो। बा गोसोखौ बिराद मोजां मोनोलै लोगोफोर, बेफोरबायदि जायगायाव बेरायनो मोनब्लाना। मोजां नै स्राय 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 स्रायनो। अ लोगोफोर, नोंथांमोनाबो दासिमबो निउ इयारनि पार्टि जानो थाखाय मोजां जायगा नागिरना मोनाखैबा नोंथांमोना फैनो हागोन आरोना लोगोफोर। मोनाबिलि पिकनिक स्पटआवहाय फैदो आरो गोसोबादि इन्जय खालामफैदो आरोना लोगोफोर। लोगोफोर, नैयाव फटक लानो थाखाय बिराद मोजां बानायना दोनदों दै गेजेराव नै। दे फैदो, दे फैदो, फैदो। नुवाखै एसेबां गोजौ। दे फैदो दे। मासे मोजां बा। नारनांगौ नामा? आं दा गाखोखांबाय, ओमफ्राय दा नै गथ'फ्रा गाखोगासिनो आरोना, बिब' आरो बिनानाव गाखोगासिनो नै। दिरुङाव गाखोनानै माबायदि मोनखो? मोजां। मोजां मोनदोंनो गाखोनानै। नोंथांमोनाबो फैनानै गाखोफैनो हागोन आरो। दा फुरा गिदिंजोब्बाय आरोना लोगोफोर, आरो एसे ससे थांबावनोसै।